Abang bagai গানও খাই ang sini পালন করে আমি অনুরোধ করব আমাদের প্রধান শিক্ষক উনি যে ওই ফিতা কেটে স্কুলকে উদ্বোধন করবেন। Ya bakal belajar cinta tuh nak. Ya cinta tuh apa? Yang bisa sakit. Pada? Apa namanya? बेलाखौनो हामबाय जों साइमानखा दिनै सिनि ससाइटि त्रिपुरा कामि हामक्राय ससाइटि आबनि स्पन्सर बाय सिनि रोंमारि इंलिश मीडियम स्कूल खालायजाखा आबनि साइ सिगांगो आं फाइसे फाइनै शेयार खायनायनि सिगांगो आं पहिला हामबाय मारो ताई लामसोगो सिनि कमिटि निंगै सिनि यांगो तंगो सिनि सार अजागानि इंचार्ज गुरुपद टियाजार केमनि यांगो तंगो सिनि त्रिपुरा कामि हामक्राय ससाइटि नि सिनि प्रेसिडेंट ताई यांगो तंगो सिनि गुरुपद ट्राइबल कॉलोनी सीनियर बेसिक स्कूल नि प्रधान शिक्षक ताई यांगो तंगो सिनि सार सिनि स्टाफ आं किसा बुं पखा एका यांगो ताई खरसा दिदुमनि तंगो बो हानो सिनि अरनि स्कूल नि न खरसा टीचर बुमन कांके रिना न नंग सिनि मुंगमासे ताई यांगो जतो तंगनाय सिनि अकरा साकरा रो अम्बावना आं बेलाके हामबायरो ताई बा हामबाय मार मानि कांके सिनि अजि सोसाइटि नि যারা নাকি মেম্বার্স যে और इनभल्व तंनाय र ओ स्कुल तांखानिबो गोबांमा तामनि सासेनाय जों जतन साइमानो जों नायनायखौ नगथिन जों नखारावबो करैखौ बेलेका ताम जानो हायबनो जों इन्टिग्रेसन मा खासिनाय तांनि गांके जों अलरेडी डेट रिपाइजाक जों डेट सैजाक जों एडभार्टाइज र लाइखा ओ जागाव साइनबोर्ड नगन र डेट लाइजागन बागै जों केबनो नासिं मालालिया आन बागै जों दिनै जैसे कपानो जों इन्टिग्रेसन खायपायनो हनै वानसौ लाखिया गाबोन बागै जों रां करै जों केबोनि थानिबो कोनो एमएलए कोनो निनि लिडार पलिटिकल लिडार हनै कोनो एका सोसाइटिनि लिडार बा सोसाइटि हयतो जों कोनो माने दंनायावनो हयतो हेल्प ना हाया जों सिमिना जों खालायलायखा गाबो कबमा कक साननि सिगां आं ताइबा हामबायनाय सिनर गार्जियन दङ गार्जियन र सेरारन गार्जियन र नरनो बेलेखौनो हामबाय नर सिनि सपयमन बागै जों नरनो सिनि सोसाइटिनि बा सिनि स्कुलनि हयते जों नरनो लामसगो जों नरनो बरम रि लामसगो ओंके जों साइमनो आं किसा स्कुलनि सिनि स्कुल बाहायके खालायजाखा बा तांगै खालायनायनि नांखामो सां किसा शेयार खालायनानै मोसौ माने जों ओ स्कुल सेंनानि सिगांगो ताइबो सिगांगो गोबां बोसोरनि सिगांगो नोंसिनि इमां दंमोन जों खायसे बिजन दंमोन जे ना ओ जागाव जों खायसे स्कुल बेलायखौनो दरकार बेलायखौनो स्कुल नांगौ जों ओ जागाव तांगै गांके जों साइमानो ओ जागावनि कुनो एकटा इंलिश मीडियम जदि फरायनो थांगांके गारि नांगौ लामा हान्दिया गारिनि प्रब्लेम ओंखाय जारा नाखि ताबो परि तंनाय सराय परि तंनाय बरफ बुसु कस्त खां जों साइमानो जों बेला खायगो ओंखाय आबनि बागै बेंगल मीडियम तंफानोसे जों जागाव रलाया ओ गुबुन स्कुलाव थांलै रलायो कारण तामो जों मानसुनानि कांके आबनि कुलको कारण आबनो सिनो ओ एरियावो खंखंखो बासाय मानाय खंखंखो तिसाय मानाय आमहाय बरफ बासाय मेनि बागै कुनो एकटा आमहाय सुजुग खलायरि मेनि बागै जों ओ माने अवस्था बुगि तंलायो हासि नर जतन साइमान आं साइपानो ओंके आबनि बागै आबनो ओ प्रब्लेम न बाके सल्व खायनाय आमहायके वान सल्व लायै जों तां खलायलायखा जों मीटिंग खालायलायखा जों ताइबो गोबां वान सम आगिन सिमिन दङ
ओंखाय मिटिं खालिलि हारि जों जे मानसा केब नरना हायापानो जों जे मानसा थुमलाय पानो खलायलेसिनो कादब थुमलायख्या सिनि जे नांमानि जों रोलायख्या ओंखाय ताबो आसल जरा ओ एफर्ट बाय ओ जि चेष्टा बाय कमिटिनि जरा सदस्य तंनाय सिख्ला सिख्लि रंनि चेष्टा बाय जों स्कुल संसाय मानखा आं बगै बरना हामबाय ओ जागावो जों सादन कायसा सिनक हायपानो ओ जागावो अनेक जिनि कलम दि कलायजा दंगो ओ जे सोसाइटी ओ जरा नाकि मेम्बार तंना रोंनो अनेक जतन नियो कलम दि दं हासि जों अनेक कस दं लाखिया ओंखाय